आसामनि बारग' सोलोंथाइ मन्त्रि थानेश्वर बर' बिथाङा बर' थुनलाइ आफादनि खुंगा 61थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों फैजों मिथिना लानि। माने मुं साकरि मोननो साकरि मोना बेनिखाय बर' लेंगुवेजआ एसेम्ब्लियाव होनायखाय एसेम्ब्लियाव एसेखिनि स्टाफ दङ 15 सेंसन खामाया बेनिखाय मोर देन 20 सेंसन बेनिखाय दा पार्लियामेन्टआव बर' रावजों बुंनायखाय बेयाव अफिसार दङ जे फार्सेनिफ्राय हाबबाय माने फार्सेनिफ्राय हाबनांगौ गतिके डिफेन्स सार्भिसाव हाबनांगौ सोबावनो हाबनांगौ इजराइलखायनो मोनसे उन्दै हारि माबोरै सार्भाइभ खालामदों बेबायदिनो जों बे सार्भाइभेल वी आर नट दि माने माबा जोङो मार्शियेल रेस माने फाइटिं रेस बेनिखाय पान्जाबिखौ माने गियो बिसोरा पान्जाब रेजिमेन्ट दङ बेनिखाय सिख रेजिमेन्ट दङ जोंनोबो बर' नांगौ 15 आगस्टआव माने 6 जानुवारियाव बर' रेजिमेन्टआ पेरेड खालामनांगौ दिल्लीयाव माने वर्ल्डआ मिथिगोन बेनिखाय लवार आसामा जोंहा डिफिकाल्टि दङ आसाम राइफल्सआ गटे नर्दार्न साइडआव बा अन्यान्य प्रटेक्शन होयो बर्डार एरियायाव जोंहा गैया 30 इयर्सआव जोंहा दिगदार दङ बेयाव बहुद जोंखौ आक्रमण खालामगोन बेनिखाय बड' राइफल्स नांगौ पेरामिलिटारि फर्स नांगौ बेनिखाय नङा बे नङा गिख'नाय बाथ्रा नङा गभर्नमेन्टनि डिफेन्स डिपार्टमेन्टआ खालामनांगोन बेखौ पार्लियामेन्टआव माबानांगोन बेखौ नेसनेल आइडेन्टिटि हिसाबै माबादो जोंनि 8 सिड्युलाव हाबनाय माने वी आर रिजनाल नेसनेलिटिज जों माने रिजनाल ट्राइब नंलिया जोंनि लेंगुवेज डाइलेक्ट गैलिया जोंनियाव लेंगुवेज गतिके हिसाबै जों सार्भाइभ दङ भेरि सार्भाइभ जोबनायाव दिनै खावलायदों जिहेतु दिनै गोबां बिजाबफोर बेहाय बेखानाय जाबाय बेजों लोगोसे बर' रावा दिनै गोजौ थाखोआव मोनबाय होननानै नोंथाङा सानो दिनै जिहेतु गोबां बिजाबफोर बेखेवनाय जाबाय बेहाय दा बे बिजाब बेखेवनायनि गेजेरजों बर' रावा दिनै बिराद गोजौ थाखोआव सौबाय होनना सानो ना माने आरो थांबावनांगौ निउस पेपार गैया निउस पेपार नांगौ एसे बर' मास्टार दङ बिसोरनि गांफा फरायनांगौ निउस पेपार नांगौ माने फुल फ्लेजेड रेडिअ सेन्टार नांगौ बे हारिमुवा थांना थागोन नामा थाया बेखौ जोंनो फुल फ्लेजेड टिभि सेन्टार नांगौ बेनो दैलि निउस फैनाय बेबायदि मोसानाय मुसुरनाया बे सिरि थाबा जागोन नामा बेबायदि मोनसे बे केमेरायाव उथिबानो जागोन नामा बेयाव मेसेज थांनांगौ वर्ल्डआव थांनांगौ बेनिखाय फुल फ्लेजेड आरो बेनिखाय सिगनिफिकेन्ट होदों बेखौनो इन्डिकेसन होदों मा खालामनांगौ बेनिखाय दा जिनिसा बर' साहित्य सभाया माने लिडारफोरखौ माने खौसे खालामनानै दावगायनो माबादों जे बर' साहित्य सभाया इट इज द हाइस्ट पार्लियामेन्ट अफ दि बड' कमिउनिटि बेयाव डिसिसन लाबा गटे सब बर'आनो खालामनानै बेनि खाथियाव माने गुबुन जेराव जेराव बर' मानसि दं बेयाव थाङा मानसिफोरा दा बेनिखाय बे खौसे इन एन्सियेन्ट टाइम्स बर' रायजोफोरनि थाखाय नोंहा मा होनना खावलायगोन जायो बर' रायजो रोजाबनायाव बर' रायजोफोरा खौसे जानांगौ बर' साहित्य सभा खस्थ' खालामनाङा पलिटिकेल माने आदर्श फैनो नाङा बर' पलिटिकेल मानसि फैबोला बर' साहित्यआ सावरि जागोन जानो जाया हिसाबै माने खौसे जाना खामानि सानसे मोनसे इन्टारेस्ट जागोन माने जों माने डिफेन्स फैबा हले वार्ल्डआ जोंखौ सनमान जोङो माबानानै दा मिथिनायाव साख्रि गाबलांनो जाबाय नामा सोरबाबा मेजर सोरबाबा केप्टेन सोरबाबा पिसिया सोरबाबा लेफ्टेनेन्ट दा बिदिबा बर' हारिया मानसिया थैयो अर्डिनारि माने अनारेबल डेथ